दासो गोजां बोथोर जादों गाइसमोन होनबाय आरो नोंसोरखौ गोजाङो ना गोजां बोथोराव आंखौ देन्जार गोजाङो 10 खान 20 खान लेर जोमनो गोनां जायो ब्लेंकेट जोमनो गोनां जायो कम्बल जोमनो गोनां जायो बस्था जोमनो गोनां जायो आंखौहाय नाथाय नोंथांमोनखौहाय गोजाङा जानांगौ गोजां बोथोरनि खनसे गासैखौबो स्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय बावहरनाय थाबाय आरोना ना मा बुङो आथिं हमनानै खुलुमनो हायाब्लाबो गोसोनिफ्राय खुलुमहरनाय थाहरबाय खुगाजोंनो खुलुमहरनाय थाहरबाय नोंथांमोनखौ खुलुमनाया बोरैबायदि खुलुमबावगोन आङो आथिं बिजौनिफ्राय आथिं खर'सिम खुलुमबावगोन नोंथांमोनखौ हमनानै नाथाय बोथोरा अमा बिबु एवनानै जाथावथावसो जादों आरोना अमा बिबु गरम